আচ্ছা আমরা তো আইসি একটু জাফারি বুঝলি তো আজকে মহারাজেরও বার্থডে তো এই উপলক্ষে আইসি আছে আমরা কোথাও শুনি না কিছু কইছে ওই জায়গা আমার কাছে আইসি আমি যা পারি হেল্প করবো साब्रमनि मनोबनकुल टिप्रामथा पार्टीनि बखाक्तै बुवाग्रानि आसेमानि सालनो रगै पैसरि साकनाय नगो थाङै हामयाक्लाय जाग्रावनो गतै जामुं गाहाम याफारिका टिप्रामथानि आदंरक आबो कारिबो बरनि बिसिङो केक रालायि जाति मसङै बुवाग्रानि आसेमानि सालनो पालायलायखा अ पालायथानिओ मानजागैखा 39 मनु टिप्रामथानि प्रेसिडेंट मलिन्द्र त्रिपुरा अमल कृष्ण त्रिपुरा ताई सबजोनाल चेयरमैन टलिजय त्रिपुरा खबै समीर त्रिपुरा ताई डिस्ट्रिक्ट वाईटीएफ नि वाइस प्रेसिडेंट दुलाल त्रिपुरा ताई जुदा जुदा आदंर बेलायना हामबाय तिनी सोशल मीडिया ना तिनी रुपाइसरी पीएचसी जागा फाइ सबाय मानि बायना सर लगेर मानि बायना जों इरो तिनी फेमिली मेन उद्देश्य होला आराइसि तिनी महाराज प्रदर किशोर देव महाराज तिनी जन्मदिन बेले तिनी आसाइमा साल ओ आसाइमा सालनो तै जों तिनी चिनी पार्टी ऑफिस फैला जों चिनी केग्रा लाया एवं केग्रा मानि परियो जों जत मिले तिनी मनोबनकुल पीएचसी दरबो जों किसासा रोगी दंनि थानि साजांनाय जों माने किसा जों याफारै रजाक ताव पाइथाक जरा जों ताव इरो फाइ सफायजा चिनी रुपाइसरी पीएचसी दर एवं चिनी लगे तो चिनी रुपाइसरी नि इनचार्ज सार जोंमायनो बाहा बासाजा एवं चिनी आनि लगे फाइ सफायजा तिनी चिनी मनोबनकुल सब जननि जॉइंट चेयरमैन बरंगां तालिजै त्रिपुरा एवं जॉइंट चेयरमैन अमल कृष्ण आरो आनि देबरा बाखाखौ चिनी एग्रीकल्चर स्टैंडिंग चेयरमैन बरंगां समिति त्रिपुरा एवं आरो चिनी आनि याग्रा बाखाखौ चिनी वाईटीएफ नि डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट बरंगां दुलाल त्रिपुरा आरो गोबांमा चिनी बिबो माथानि कायजकतारावबो दङ तामाने नायचों मेलामा दंथहा तिनी जे जागा थाबाबो दुइटा हस्पिटाल थामानिबो तिनी चना हस्पिटालनि जरा गाव तंनाय राव नायकुल नाय राव बरसनो खूब मासांसा खलाय बसनो हेल्पफुल खलाय बतिनि साहाय्य खलाया एवं विशेष करे जों इसानो हामबाय मारो तामाने नाय तिनी जों एमन भाबे जरा रहा जों रोगी रखबाय कपारेशन खलायबो सालायबो हमेशा जों लगे रहिनो जों तिनी बबाग्रानि आसाइमा सालनो सक्सेस खलाय माहानैनो जों मावानसो तो आं पाइथा सानि मुसुआ बे महाराजनि बार्थडे जों ताकलाय जे रकम खलाय पालेहा जों महाराज जी जुग जी तंथ आयोग लक्थ आयोग लंगमानि साथे साथे जों महाराजनि बार्थडे जों आरो गोबांमा पालिलायनाय आरो मना सानाय तिनी जरा तिनी लगे फायनाय तिनी वाडेस राव तिनी कुनु जागा थाया कारै जों तिनी महाराजनि बार्थडे पालिलाय मानि बाय लगे रमानि बायना बङ साकबाय तां हामबाय मायाफा।